गुड मर्निं लोगोफोर गासैखौबो बराय हरबाय आसा खालामो गासिबो मोजाङैनो दं होननानै लोगोफोर आंहा सामानफोरखौ गारियाव सोजोबबाय आं दा थांनोसै आं बहा थांनो ओंखारदों भिडिअखौ जोबजासिम नायब्ला बुजिगोन लोगोफोर नायलांबाय थादो भिडिअखौ आं बहा थांनो ओंखारखो बेफोरबायदि सामानफोरखौ लाजोबनानै नै गारियाव सोजोबबाय नायदो नै संख्रिफोरबो लाबावबायसो नै संख्रि हालदैनि मा लाखो आं बहा थांनो ओंखारदों लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायलांदो अब्लानिया बुजिगोन आं नै लाखा जोब्बाय सोबाय न'नि थांनो ओंखारबाय आं थांनो ओंखारबाय दा लोगोफोर जों बहा थांनो ओंखारदों भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम नायगोन होननानै आसा खालामबाय ओंखारबाय दा लोगोफोर नायलांबाय थादो भिडिअखौ थांनो ओंखारबाय दा जों लोगोफोर नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम थांगासिनो दङ जों लोगोफोर नै गारियाव नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम नायलांदो बरपेटा सफैबाय जों दा फैयै नायलांबाय थादो फुंनिफ्राय ओंखारबोनानै 7टायावनो ओंखारबोनानै जों दा फैयै नै बरपेटा सफैबाय फाइनेलि लोगोफोर जों नै फंबायनि स्कुल गोदानाव सफैबाय नैबे गासैबो फंबायनि स्टाफ जागोन टिचार स्टाफ फोरोंगिरि स्टाफफोरा नै गासैखौबो फट' लाबाय भिडिअ लाबाय आं नै बिथिंजाय फंबायाबो रायलायबाय गासैबो फंबायनि लोगो जागोन बिथांमोनाबो बे स्कुलनि फरायसालिनि स्टाफ नै स्टुडेन्टफोरखौबो नायलांदो लोगोफोर बेनो जाहैबाय जोंहा फंबायनि स्कुल गोदाना 122 नं मन्दिया प्राथमिक बिद्यालय फंबाया बेहायनो जयेन जाफैबाय जोंहा गोदानै फंबाया जब मोननाया मास्टार मोननाया गोदानहै बेहायनो जयेन जाफैबाय लोगोफोर नै नायलांबाय थादो बे गासैबो स्टुडेन्ट फंबायनि स्टुडेन्ट जागोन जों बेहायनो दिनै फैदोंमोन नै लोगोफोर फंबाया जयेन जाफैबाय बेयावनो फैनानै दिनैनिफ्राय फंबाया क्लास खालामसिगोन लोगोफोर नै फंबायनि टिचार स्टाफनि लोगोनियाव जोङो साहा लोंनो लेंनायखाय साहा लोंफैबाय जाफैबाय नै हाबफैबाय जोङो बिथांमोननाव हाबनानै बिराद गोजोननाय मोनबाय फंबायनि लोगो मास्टार स्टाफ बिथांजोआ जोंखौ लेंनायनि थाखाय जोङो साहा मिथाइ लोंफैबाय जाफैबाय गोजोननाय मोनबाय लोगोफोर फंबाया थासिगोन आरो बेथिंजाय फंबायनि रुमखौबो जोङो नायखाबाय रुमावसो थानांगोन नालाय बेसेबा गोजानाव नै सफैबाय जोङो रुमा सेलेक्ट खालामना लाखाबाय बे जाहैबाय फंबायनि रुमनि किटचेन जागोन बेथिं बे जाहैबाय डाइनिं रुम माने बिदिनो आरो एक्सट्रा रुम आरोना रुमा मोनथाम लाखाबाय नैबे जाबाय बेडरुम बेहाय थानाय जागोन बेथिं बेडरुम मोनसे बेथिं किटचेनबो आरो सिंगोल रुम माने मोनथाम रुम लाखाबाय फंबाया बेहाय जोंबो माब्लाबा फैनानै थाफैनांगौ नालाय बेखायनो नै बिथिंजाय नायलांबाय बाहेरानिफ्राय आं एसे देखायलांबाय रुमखौ नै बेबायदि रुम बेहाय गोबां थायो गुबुन गुबुन फेमिलिफोरबो थायो नै जोंहा जिसुनाव उन्दुना थाबायानो नाय बिसनाबो फिटिं खालामखाबाय रुमावहा नै बेहायनो रुमखौ आरो गेदेरखौनो लाखाबाय आरोना जोंहा न'नि सोरबा फेमिलि फैनानै आरो बेनो जाहैबाय मालिका न'खरनि मालिक रुमनि मालिक लोगोफोर बिथांमोना बिराद मोजां मालिकफोरखौबो जों मोजां मोनबाय बिथाङाबो नै रुमफोरखौ देखायना होदों बेहाय थानो हागोन बेहाय जानो हागोन बेबायदि होननानै बिथाङाबो बिराद खुसि मोनदों फंबायखौ थानायनि थाखाय नै बिथाङाबो बिथिं होनना देखायफाना होबाय थादों सेटिं खालामनायफोरखौ लोगोफोर किटचेनाबो मोजां साफा रुमा ओमफ्राय बैथिंजाय आरो बाहेराथिं थांनो हानाय नै बेथिंजाय आरो बाहेराव थांनो हानाय बेबायदि दं आरोना एसे खालि जायगा दं नै बिथिंजाय बिथिं नै बेबायदि दङ बेथिंजाय आरो दैनि नै बेफोर बेबस्थाफ्रा सब बिथिंजाय दङ लोंनाय दै बायदिसिना नाय मालाय बेसे मोजां साजायदो रासमेलानि मा जागामोनलाय बोला बे नलबारियाव वाव नै नायलांसैसो नामा रासमेला नै नलबारि लिरखानाय दं इलाय जे मोजां साजायदो नै मालाय मेला जागासिनो दङ जालांनोसै प्रनिता रेस्टुरेन्ट एन्ड फास्ट फुड एसिनो बेयाव जालांनोसै लोगोफोर जों दा सानसे नै मोनाखाबाय
दिनै सानसेनि उनाव नै दासो ओंखाम जानोसै लोगोफोर बिराद बेरायबाय थांबाय फैबाय नै दा ओंखाम जानोसै बेथिं बिमाजों फंबायजों जागासिनो दङ नै लकेल दाउखौनो अर्डार होलायबाय लकेल दाउजों जानोसै नै बिथिं बेटाया खिर जागासिनो दङ आंबो जानोसै लोगोफोर ओंखाम उखैबाय दै